Hello friends, bye Bodo info official YouTube channel asa खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ दा जाय नोंथांमोना Bodo info YouTube channel गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट सरकारि लन स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन दा बिग आपडेट बेनो जाबाय स्किमनि आरो पेन्सननि रांखौ दिनै होसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि मोननो गोनां किस्ति देन बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआव बोरै कन्डिशन दायो दङ आरो माब्ला 0,000 एकाउन्टआव हाबगोन बेनि सायावबो आपडेट दङ बङाइगाव साख्रि ओंखारबाय आरो बे साख्रिया बबेनिफ्राय फैदों जों बेखौ नायगोन बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव कमेन्ट्सखौ खालामनो हागोन आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो आपडेट मोनबाय थानो हायो दा जोङो साख्रिखौ नायग्रोनोसै कन्ट्रेक्चुअल साख्रि ओंखारदों कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय होननाय बङाइगावनिफ्राय फैदों आरो बेयाव हिन्जावफोरनि थाखायल' पस्टआ फैदों बेनो जाबाय फार्स्टनि पस्टआ पलिटिकेल साइन्सआव सासे दङ बिनिफ्राय हिस्टरियाव सानै दङ स' बेयाव एप्लाइ खालामनो नोंथांमोना मास्टार डिग्री खालामनांगोन बे साबजेक्टनिफ्राय पलिटिकेल बा पलिटिकेल बेनिफ्राय हिस्टरि बा हिस्टरि स' बेनिफ्राय आरोबाव बिएडबो थानांगोन होमबासो नोंथांमोना बेयाव हागोन एन्ड हायार सेकेन्डारि टेट क्वालिफिकेसन नोंथांमोना थानाय जानांगोन होमबानो बे पस्टआव इलिजिबल जागोन दा सेलारि 22,000 पर मान्थ मोनगोन 11 मान्थ्स दंग्रोयो फार्स्टआव कन्ट्रेक्टआ एन्ड नेक्स्टआव रिनिउवेल जाबाय थानायनि चान्सेस दङ बैसोआव आफ्टर 45 इयार्स नोंथांमोना जानाय जानांगोन होमबानो बे पस्टआव फुल टाइम नोंथांमोना टिचार हिसाबै मावनो हागोन बे स्कुलावहाय दा बे भेकेन्सिया फैदों बङाइगावनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ बोरै खालामनांगौ डिटेल्सआ दंखाजोबो बेखायनो स्क्रिनशट खालामनानैबो ला जाहाथे नोंथांमोना नायनो हायो दा बेखौ एप्लाइ खालामबा नोंथांमोना हाउ टु एप्लाइआव नायनानै ओरैबायदि खालामनांगोन जे गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन सापर्टिं डकुमेन्ट्सखौ हरजोबनांगोन बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना 17 जुलाइसिम दङ एड्रेसा नोंथांमोना मोनदों जे डिस्ट्रिक्ट मिसन कोअर्डिनेटर एसएसए बङाइगाव हैनांगोन आरो स' बिनि डिसप्लेआव होगोन जायनाखि सर्टलिस्ट जागोन इन्टारभिउनि थाखाय 24 जुलाइआव दा फैबाय जोङो अरुणोदय 3.0 नि खोथाखौ सावरायगोन प्लास 1.0 बेनिफ्राय 2.0 नि राङारि अनसुंथाइ दा अरुणोदय नोंथांमोननि 1.0 स' बेनिफ्राय 2.0 नि रांखौहाय दिनै सोसिगोन मानोना दिनै रां सोनायनि डेट फैबाय बेनो जाबाय 10 जुलाइ जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव 250 रांखौ एकाउन्टआव सोनाय जायो स' बेखायनो जायफ्रा दाखालिबाव एप्लाइ खालामदोंमोन गोदान खालामदोंमोन बे फैसाखौ दिनै मोनसिगोन आरो सिगां मोनबाय थाग्रा नोंथांमोनाबो मोनसिगोन स' बेखायनो नोंथांमोना चेक खालामदो दा बावैनो हाबसिगोन फैसाया दा स्टेटनि पेन्सनबो बोराय पेन्सन बुरि पेन्सन बेनिफ्राय दिव्यांग पेन्सन बेनिफ्राय गोबां रोखोमनि रान्दि पेन्सन थ' नोंथांमोना जि मोननो गोनां किस्ति दिनैहाय मोनसिगोन जुदि बायसान्स जुदि हाबाब्ला आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों नोंथांमोना जेब्लायबो लिंक खालामनांगोन माने एक्टिभ थानांगोन केवाइसि नांनायफोरा जुदि एक्टिभ गैयाबा डिबिटि फैसाया हाबा बेखायनो एक्टिभ खालामना ला जुदि ओरैबायदि कन्डिशन जायो खायसे गेजेराव मोनदों नाथाय मोनासै बाथ्राया बेनो एकाउन्टआ एक्टिभ गैया बेखायनो खालामना लानांगोन जों एक्टिभ देन 3.0 माब्ला एप्लाइ जागोन थ' बिनि सायाव सिमा गोबां बाथ्रा होनगासिनो दङ जे बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं गोदान रेशन कार्ड एप्लाइ जानो गोनां दङ बेखौ अक्ट'बरनि सिगां जानायनि चान्सखौ नुहुरदों मानोना अक्ट'बर नभेम्बराव स्टेटआव मोनसे इलेक्सन दङ बेनो जाबाय पन्चायत इलेक्सन दा बिनि सिगां टार्गेट लायो सरकारफ्रा माखासे राङारि अनसुंथाइ होनो जुदि एप्लाइ जायोबा नोंथांमोना गासै 15 लाख जन एड जागोन आरो बे 15 लाख जन गोदान सोसननायाव एप्लाइ खालामथार होमबासो नोंथांमोना माखासे सुबिदाखौ मोनो जुदि रेशन कार्ड थायोबा जेरै नोंथांमोननि अरुणोदय बेनिफ्राय गोबां माखासे ट्रिटमेन्ट 5 लाखसिम जि सरकारनिफ्राय माने सुबिदा होयो बेखौ लानांगौ आरो बेखौ लानोबा डकुमेन्ट्सआ जोंना प्रपार डकुमेन्ट्स थानांगोन जेरै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड नोंथांमोननिया थाथारनांगोन स' होमबासो जोङो माने एप्लाइखौ खालामनो हायो बा जों गोदान सुबिदाखौ मोननो हायो दा बेनोमोन नोंथांमोननि गोदान एप्लाइ जायोबा थाबैनो आपडेटखौ मोनसिगोन स' नेक्स्टआव फैबाय MMUS स्किम एबा आसामनि मुख्यमन्त्रि सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनाखि दङ नोंथांमोना 10,000 जायनाखि दंफां गायनाय सिगां जादोंमोन ना 10,000 मोनगोन होननानै दा बिनि रांखौहाय सिमा बुंनाय बादिब्ला 15 आगस्ट एबा 15 आगस्टनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव जायखिजाया समावनो हाबगोन होनना बुंदों नाथाय बिथांमोना बेबायदि बुंगासिनो दङ दा बिथांमोना बुंनाय बादिब्ला सोगोनबो दा बिथांमोना जि थांखि लादों बे बांसिन जागासिनो दङ बेखायनो एक्टिभ लाखिनांगोन जोंनि एकाउन्टखौ होमबासो नोंथांमोनाबो मोनगोन दा आधार कार्डजों बेंकजों जेब्लायबो लिंक खालामना ला दा जोंनिया साफा सानै फैसा हाबा बेनो जे जाहोना लिंक खालामना लाया स' लिंकखौ खालामना ला जायखिजाया समावनो बिथांमोना फैसाखौ सोगोन होनना बुंदों बे फर्माव जि फिलआप खालामदोंमोन नोंथांमोना नेक्स्ट किस्ति मोननो बे खामानिखौ मावनांगोन दाउ फिनाय जा अमा फिनाय जा जायखिजाया 25,000 मोननो खामानि मावग्रोनांगोन 10,000 मोननायजों होमबासो नेक्स्ट किस्ति मोनगोन आरो बै 25,000निफ्राय 12,500खौ बेंकनो हरफिननांगोन गथायनांगोन थाइसेबो सुद होनाङा दा बे माब्ला हरनांगौ बिनि सायाव नेक्स्टआव आपडेट फैयोबा आपडेटखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय जुलाइ आरो लोगोसे आगस्ट स' बिनि गेजेरावनो रांखौ सोसिगोन माने जुलाइनिफ्राय आगस्ट बे दान मोनसेनि गेजेराव फैसाया एकाउन्टआव ट्रेप हाबगोन होननानै बिथांमोनहा बुंनाय दंखायो दा बेनोमोन बुजिबाय जानांगौ आरो गोदान रेशन कार्ड एप्लाइ जायोबा दा बावैनो जासिगोन बारा गोबाव गैला देन जेब्ला आपडेट फैयो नोंथांमोना मोनखागोन स' बेखायनो बड' इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन